Hello guys, खुलुमबाय आंनि बे मोनजलि ब्रह्म YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। आं दिनै गामियावहाय मैया फैनानै हर थाफैनानै दिनै सेकेन्ड डे। ओमफ्राय दिनै आङो दा थांगोन आरोना 9टासोआवहाय बोराया लिंगासिनो दङ। ओंखायनो थांसान्दि आङो आबौनि न'खौ सिबनानै होफैबाय आरो मानोना आबौना रावबो गैला नालाय, आबै गैला नालाय, ओंखायनो आं दिनै फैखानायलाय सिबनानै होलांसै होननानै सिबफैनाय जाबाय आरोना। बोराय मानसि गोदो आं बावनो थानानै देरबोबाय, ओंखायनो अननो ओंखारोना आङो सम सम नायफैयो आरोना आबौखौहाय। बिसिना सादोर बायदिसिना सुलांनानैबो होलांनो नागिरदोंमोन आं, ओमफ्राय आबौआ गावनो सुनानै लाखादोंनो आरो। बांद्राय बोरायाखैना, एसे गोरायैनो दं नालाय, ओंखायनो आरोखि। बे जाहैबाय जोंनि फुख्रिमोन आरोना, दाबो माबायाव दैज्लाङावहाय ना फिसिबावहाय। ना गया थाइसे नै ला मामा, नै गय थाइसे। ओमफ्राय नैबे लेबु बागान, ओमफ्राय नैबे गय बागान, इमान जंगल गोजा आरोना। ओमफ्राय बे माबा औवा बागानजोंमोन साफा दानस्रिंजोब्बाय आरोना। आगोलाव औवा खोबमोन फुरानो। जोंनि गामि समायना, जोंनि गामि रमायना। न'आ लामायानो गैला माथो, आगोलाव जा जि लामामोन। औवा बागानावनो माबा लाव बिफां गायफिनलाबायबाय नै। गोदौआ गोजामोन बियो, खोबनो नै बेबायदि। औवायानो गैला, ओमफ्राय नै दा गय बिफां बागानसो खालामफैबाय। नै लाव फिथाइ दं, खावना लांसै नामा? बेखौ होनो जाहैबाय बामोनखुरानि दहला। बेयावहाय दैज्लाङाव ओरैबायदि दै बिलो जाजोबो आरोना। ओमफ्राय जै एप्रिल जाहैबाय बा बावा फोजोबो आरोना। बावा फोना हालौबा बेयावहाय लादाय मोनो, लादाय। एप्रिलावहाय बैसाग मासावहाय बिराद लादाय खनोमोन जोङो बेयावहाय। ओमफ्राय दाथ' नै फिथ्राब आमाइमोना, बे जोंनि हामोन आरोना। ओमफ्राय आमाइमोना फुख्रिसो खालामजोब्बाय आरोना, जावनानैहाय। जा ना मोनो जाहैदों, बिराद ना मोनो जाहैदों। ओंखायनो बावा फोआबालानो फुख्रि बानायजोब्बाय। र' उन्दै लानानै मावबायखौ खाहरदोंलाय, गलांगोन मागोन नुवाखै हनै। थब्ल' बिबारजों जा हनै फिसाजोआ थब्ल' बिबार नुफैफेराखैना, ल'आव थासिगासिनो दं बेखौनो। ओमफ्राय बैनो जाहैबाय सरक, गसाइगाव टु क'क्राझार थांग्रा लामा आरोना बियो। ओमफ्राय मेसेङाव बेजों बारस'नो हायो, ओमफ्राय दैज्लाङाव ओरैसो गिदिंथारनांगौ आरोना। थब्ल' बिबार बायदि नोंनि महर, गावदां नोंनि हायना महर होननायसो जाबाय। I love you, सना। नोंनि कलेजनि गोसोनाय। दायरा जालांबाय बे गथ'आ, मासिबां दायरा। दे बाबा ओथा होनदो, दे ओथा होनदो दे। आयु रागाया माथो आबा माथो। मा खालामनो आइ, मा खालामनो? जि दायराखाहाय सयथि। मा खालामथारदोंथाय? मा खालामनो आबा? फैदो दुनसै फैदो। आबा फैदो। आयु फैया, फै। माखौबा बोराबदों, बे साइकेलखौ दल' गाखोजायैनि बोराबदों। दांहोआबो ओमफ्राय दे आदौ दे गाखोदो दे। दाउसा दाउस्रि
Đâm mà nè bà. Bà uống nắp rồi nâng nào uống nắp à? Ôi, nè, uống nắp rồi bà uống nắp. Con thong á bà con thong á bơ, con thong á bơ, cái lớp phụ cá sơ, con thong á này bị sao đã? Không ai bơ rồi bà không ai á? Good apa good. Khanaya apa khanaya? Ayo, lengthal ba yang ni pisaya. Akhel apa akhel? Baba? Ayo demenai. Demene. Baba ancai dia. Baba ancai. Be. Disa. Ba. Demene. Be. Tao Chiên. Saya kalau apa dikakanin biar mahal kau ni keling kuisya. Apa ba? Peng kukun deh peng ah. Neng sisi mana peng au? Apa saya apa saya? Kukun siapa dah? Baban saya dia. Oh, nak baba? Bu. Baba? Kerja nak hot kerja. Kukun cibo. Frah mungkin ni le. Frah di selabuk tu cengsi tu. Kita go. Kau kakak lihat. Dia nak buka apa ni luas surin ni. Pernah alu alta apa bahasa Yesus. Baban saya apa? Bisa? Bah saya bah ya Boleh acing udah nak apa ni? Mau pantai ya? Baba?